हाय लोगोफोर, खुलुमबाय। नै आंना अमा बिमाया मार्चनि 17आव जागोन बेयो। बे अमा बिमाया जि मोजां मोजां फिसा फाननो मोनबाय आं बिनिखौ। 11था खननै फाननो मोनबाय। एबाराव 7 बार जागोन बिनि फिसाया, 7 टाइम। जि मोजां मोजां फिसा जोनोम जायो आरोना बेबो। माबाबाथाय फिसा फानखांनानै क्रिमिनि मुलि लिभारनिफोर होबाथाय बिदिनो लान्थाथा गुयो, ओमफ्राय जा मोजां फुंखांफिनो आरो अमा बिमाया। बेनिफ्राय बुन्दा होनानै नै दा फिसा जानोसैसोलाय नै। मे मासाव फानहैनो मोनगोन आं बिनि फिसाखौ। बेहा दाख्लैसो बुन्दा लादों। बिनिखौ बियो माबायाव जोनोम जाहैगोन, February, March, April, February, March, April, May, मेनि 17सोआव जाहैगोनलाय बेनाबो। माने अमाया फिसा जानो मास मोनब्रैनि सप्तासेल' खम लायो नालाय, नै दाख्लैसो जादों नालाय बियो। मेनि 17सोआव जाहैगोन बायदि मोनदों आं, 18 बेफोरबायदिनि गेजेराव आरोना। नैबे जोलै लाखिनाय जा दसेनो देरबाय बेबो। मास मोननै सप्तासेल' जादों नैबे अमा फिसायाबो, मानै बिसोरो। नै लोगोफोरा नैबेखौ होनाय जायो। नैबे क्रिमिनि मुलिमोन आरोना, एलबेन्डाजल। ओमफ्राय आं ओमफ्राय नैबे बथला एम्फौ नांबा फुनना होयो बे बथलनिखौ। बेना जाहैबाय नामा टारपेन्टाइन अइल, जाहैबाय एलबेन्डाजल। नैबे अमा फिसाफोरनोबो आङो क्रिमिनि मुलिखौ होबाय आरो लोगोफोर। खिन्थु आं लिभारनि मुलि होआखै, बिसोर जि मोजां आदार जाखायो। क्रिमिनि मुलिखौ बिसोरनो ज'यैनो होदोंमोन आङो, ओरैनो देर मुख्रासो होदोंमोन आरो, बिसोरो 7था दंमोन नालाय। ओमफ्राय दाथ' आदारखौ मोजां जाखायो नै। मास मोननै सप्तासेल' जादों। माने दाख्लि 23आवसो बिसोरो माबा जादोंमोन आरो, मास मोननै जादोंमोन। ओमफ्राय नै दा सप्तासे एसे बारबाय आरो, मास मोननै सप्तासेनि एसे बारबाय। मानै बिसोरो, बै मासे जोलै दोनबावनोसै आं बिसोरखौबो। नैबे बिमाया आंना उननि आथिङा फेग्रब ग्रब जाबाय। माने जि जारला, फिसा मोनगोन ना मोनलाथाय आङो बेखौनो सिन्था जागासिनो आं। मोजांथारमोन बिनि फिसायानो, जि मोजां मोजांमोन आरो।